खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे फुंबिलि समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों जोंनि बर' फरायसाफोरनि थुलुंगाखांनाय मोनसे गिदिर खौरां। थारैनो नंगौ, आथिखालाव जोंनि गोबां फरायसाफोरा फरायसालियाव थांखांनायनि उनाव मबाइलजों बेस्थ थायो, गोबां ससियेल मिडियायाव बेस्थ थायो एबा मुखुब थायो। नाथाय बेनि गेजेरावनो सासे जोंनि बर' लाइमोननि मोनसे खामानिया जोंनि माखासे लाइमोनफोरखौ थुलुंगाखांनाय लाबोगोन, जेराव बिथाङा सासे फरायसा, जेराव आंनि बे उनाव थानाय जा डिसप्लेनि गेजेराव सासे लाइमोन नुदों, बिथाङा सासे फरायसा आरो गुबुन फारसेथिं बिथाङा सासे आबादारिबो। बिथाङा फरायफुबाय थानाय समावनो सासे जाफुंसार आबादारि होनना बुंनांगोन। बिथाङा खोब खम बैसोनि फरायसा आरो बिथाङानो जोंनि बर' हारिनि माखासे मानि लाइमोन फरायसाफोरनि गेजेरनि मोनसे बिदिन्थि। आरो बिथांखौ एबा बिथांनि खौरांखौ आबुं नायोब्ला थारैनो जोंनि माखासे लाइमोन फरायसाफ्राबो थुलुंगाखांनाय फैनो हागौ। आरो बेखायनो बे खौरांखौ नोंथांमोना आबुङै नायलां, जेराव जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि सासे गागि खौरांगिरि बिस्तिराम मोसाहारि बिथाङा मिथिंगा स्वर्गियारी मुंनि सासे बर' लाइमोनजों मोगा मोगि लानायनि गेजेरजों बिथाङा सासे फरायसा, नाथाय फरायसाब्लाबो बिथाङा सासे आबादारिबो। आरो बिथाङा बानलु आबाद मावनानै फरायसालियाव थांखांनानै एबा सोलोंसालियाव थांना फैनानै बिथाङा आबादाव गोसो होयो। गुबुनफोरबायदि मबाइल एबा जानबुंफोराव मुखुब जानानै गाव एबा समखौ ओरैनो थांगारहोआ। बिथाङा गोबां दुखु खस्थ' खालामनानैब्लाबो आबाद मावनानै लाख लाख रां खामायनो हानायनि बिदिन्थि जानानै फैदों मिथिंगा स्वर्गियारी। आरो बिथाङानो जाहैबाय जनाय ओनसोलनि सासे गागि फरायसा, गुबुन फारसेथिं गागि सासे आबादारि महरै बिथाङा जाखांफुहांदों। थारैनो नोंथांमोना बे जोंनि बे बड'लेण्ड बुब्लिनि सासे गागि खौरांगिरि बिस्तिराम मोसाहारि बिथांनि बे एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों मिथिंगा स्वर्गियारी बिथाङा फरायबाय थानायनि गेजेरावनो माबायदिहाय आबाद मावनानै रां आरजिनायनि मोनसे लामा दिन्थिनो एबा लामा लानो हादों एबा लामा लानानै खामानि मावनो हादों, बिथांनि बे एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों नोंथांमोना आबुङै नायोब्ला नोंथाङाबो थारैनो बे थुलुंगाखां मोननो हागौ होननानै जों मिजिं थाबाय। दानिया फैदो बे जोंनि गागि खौरांगिरि बिस्तिराम मोसाहारि बिथाङा बे एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों मिथिंगा स्वर्गियारी बिथांनि बे आबाद मावनायनि सायाव एबा बिथांनि जिउ जारिमिननि सायाव माबायदि फोरमायजों आबुङै नोंथांमोननो दिन्थिलाङो। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि अनसायगिरिफोरनिसिम। बे समाव आं फरायसा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाखां रादाब लानानै फैदों। नोंगौ, जों फरायसा लाइमोनफोरा आबाद मावनानैबो जिउआव जाफुंसार जानो हायो। साख्रिनि अनगायैबो जों आबाद मावनानै जों जिउआव जाफुंसार जानो हायो। बे समाव मिथिंगा स्वर्गियारिया बानलु आबाद मावनानै जिउआव जाफुंसार जानो हादों। आथिखालनि लाइमोनफोरा गोबाङै साख्रिखौ नागिरनायखौ जों नुनो मोनो। आबाद मावनानै जिउआव आबाद मावबासो जिउआव जाफुंसार जानो हायो बेखौ साना फरायसा लाइमोनफोरा आथिखालाव। जों मिथिना लागोन फंबाय मिथिंगा स्वर्गियारि आबादखौ माबायदि मावो, बानलु आबादखौ मावनानै जिउआव बिथाङा माबायदि जाफुंसार जानो हागौ, जों माखासे बाथ्राखौ जों मिथिना लागोन। केमेरा पार्सनखौ आंजों फैफाबाय थानो खावलायबाय। मामुस्रि मिथिंगा स्वर्गियारि, बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोन गासैबो भिउवार्सफोरनिसै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ हरग्रोनाय जाबाय। दा बिथांमोना नैबे आदामोना दा आंनि बे मावनाय फरायनायजों लोगोसे आं जा आबाद मावदों एफा एनै, दा बेखौ बिथांमोना माने खोब गाहाम मोनदों। आरो बेजों लोगोसे बिथांमोना आंनियाव दा माने इन्टारभिउ लानो फैदों। दा बे लेखायै बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। नंगौ, आं बेवहाय 1 बिघा आबाद मावदों, बानलु गायनाय जादों। आं दाल' नङा, फरायनायजों लोगोसे आं उन्दैनिफ्रायनो आबादाव गोबां गोसो होबोदों। आङो दायो BA सेकेन्ड सेमिस्टाराव हाबबाय। आं बड' मेजर लादों। ओमफ्राय आङो सिमेन्ट सापरि कलेजावनो फरायो। आं बे फरायनायजों लोगोसे आं जेसेबां हाफ टाइम मोनो दा बेखौ आङो आबाद मावनायाव गोसो होयो आरोखि। ओमफ्राय आं बेयाव 1 बिघा बानलु गायदों। दा बेखौ गायनायाव बेसेबां खरस थांदों आरो माबायदि मावनाय जायो आरो माबायदि मावनांगौ आरो बेसेबां प्रडाक्सन जायो, आं दा बेनि बागै आङो लासैनो खुलासा खालामनो थांगासिनो दं। दा बे आबाद मावनायाव आंना थांदोंमोन 5,000नि खाथि हासारजों लाबजों गायनायनि जे प्लान्टेसन, दा बेवहाय आंना 5,000 थांदों। फुलिखौ आङो जागायदोंमोन, ओमफ्राय जागायनायाव माखासे बेमार नांदों। बिदिनो बोथोरजों लोगोसे माखासे क्लाइमेट चेन्जजों लोगोसे बेमार नांनो हमो आरो बानलुआ एसेयावनो एसे बेमार नांनो नागिरो आरोखि। दा बेवहाय जागायनाय समावहाय माखासे बेमार नांनानै ब्लाइट नांनानै फुलिया थैजोबदों। ओमफ्राय दा बे थैनायावहाय गायगोन गैया जानानै आङो उनावहाय बायनानै बेखौ गायनाय जादों। दा बेवहाय आंना फैसाया एसे
बांसिन थांनाय जाबाय आरोखि जुदि आङो गावनो जागायनानै गायनो हायोमोन अब्ला एसे खरसाया खम थाङोमोन दा बेवहाय 5000 थांदों दा 5000 जों आङो बेयावहाय एक्सपेक्ट खालामदों बेयावहाय 1 L फैनांगौ बे 1 बिघायावहाय 1 लाखा फैनांगौ आरो फैखायो थांनाय बोसोराव आङो बेयावहाय 1 बिघा गायनाय जादोंमोन दा बे 1 बिघायावहाय आंना ओरैनो फार्स्टनिफ्राय जेसेबां मोन्दों बेयावहाय हमना जों बिदिसो हिसाब खालामो दै बे बिगासे गायदोंमोन नालाय थांनाय बोसोराव दा बे बिगासे गायनायाव माने 2 L उथिदों 2 लाख उथिदों दा बे 2 लाखनिफ्राय ओरैनो हाजिरा बायदिसिना हासार दाननाय फारसेनिफ्राय बेखौ दानजोबनानै 25,000 बेयाव थांदों माने हासार गिबिनिफ्राय जागायनानै जोबजासिमखौ जेसेबां हाजिरा लाखो आरो बेसेबां हासार होनांगौ बेखौ माइनास खालामनानै 2 लाखनिफ्राय 25,000 थांबाय माने 1,75,000 जोंनि प्रफिट जादों दा आं बेखौनो बुंनो सानो आं माने फरायनायजों लोगोसे बिदिनो आबाद मावनायाव गोसो होनानै जोबोद मोजां मोनो आरो बिदिनो मावलांबाय थानो सानो इयुनाव मा जायो आङो बड' मेजर्स लादों आङो सासे थुनलाइगिरि जानो सानो आरो आबादखौबो आङो बिदिनो इन्ट्रेस्ट लांबाय थादों जाहाथे सरि आं बेखौ खुलासा खालामथ'वा बेयो एसे आन्दोनि जागोन अके थिग दं दा बेयाव रायज्लायनोसै जों गायजेननायाव मा होनांगौ आरो माबायदि गायनाय जायो आरो माबायदि प्रडाक्सन खालामनाय जायो दा बेवहाय जोङो गायजेननायाव मा खालामो फुलिखौथ' जागायना लाबाय ओमफ्राय जागायनायनि उनाव जेब्ला 5 to 4 इंच जायो बिफां फुलिया अब्ला समावहाय बिराद गायनो मोजां आरो बेनिख्रुइ एसे देरसिन जायोबाथाय जेब्ला बिफाङा बोरायोना अब्ला समावहाय बिनि बिफांफोरा दालाइफोरा माने मोजाङै प्रडाक्सन जानो नागिरा एसे बिफाङाव एसे बेमार साइज नांनानै थानो नागिरो आरोखि बेनिखायनो जों मा खालामो 4 to 5 इंच जायोबाथाय एसे गोरलै समावनो हाखौ रेडि खालामना लाखाबाय हानि pH लेभेला माखासे टेक्निकेल आथिखालाव गोबां लाइमोनफोरा फरायनायजों लोगोसे आबादखौ मावनो नागिरा बांसिन साख्रियावल' गोसो होनायखौ नुनो बेनो मोनसे प्रब्लेम ना जोंनि मानसिफोरनियाव मोनसे ब्रेनाव मोनसे नेगेटिभिटि फिलिंस मोनसे हाबनानै थायो जोनोमनिफ्रायनो माने बिमा बिफाया फोरोंनो हमो आरोखि माने जाय साख्रि मावो बिसो माने जिउआव जाफुंसारनाय होननानै साननो नागिरो नाथाय बिदिल' नङा नोंनि जिउआव माने नों उजिनायनि उनावहाय नोंहा जा खामानियाव इन्ट्रेस्ट दङ नोंहा बे खामानियाव नों माब्लाबाबो फेलियर जानो हाया नोङो हमना आं मोनसे एग्जाम्पल होनदों जोंनि बिमा बिफाफोरा बा जोंनि बर' समाजनि माखासे बिदिनो न'खरफोर दं दा बिसोर सानफ्रोमबो हौवा हिन्जाव नांलाय खमलाय जायो मानि थाखाय जायो जाहोना जाहैबाय बिसोरो जिउआवहाय जा खामानिखौ मावनो सानदोंमोन बे खामानिखौ जाफुंनाय मोनासै बेनिखायनो बिसोरनियाव नांलाय खमलाय जाबाय थायो नाय मोनसे एग्जाम्पल सासे मानसि दा बियो फराय क्लास 8 सिम फरायबाय दा बे क्लास 8 सिम फरायनानै बिनि थांखियालायनो आलदामोनलायनो हमना ला बेयो टिचार जानायनि सानदोंमोन दाना टिचार जानायनि सिगांनो बियो हमना ला माबा मोनसे जाहोनाव फरायालाबासिनो बियो जुदि हाजोआव थांनानै आरा हाहैनांगौबा बिनि गोसोआव बिनि इन्ट्रेस्टआ बे आरा हानायाव थागोन जानो थाया बे सानबाय थागोन आंनि थांखियाथ' बे नङामोन अबाव सफैगो आंलाय आंथ' गुबुनाव सफैबाय बेनिखायनो बिसोरनि जिउआवहाय गोजोन गैया जाय मानसिया जेरावहाय गोसो होयो हमना ला सोरबा सासे आबाद मावनायाव गोसो होदों अब्ला बियो जेसेबां खस्थ' माव आखाइ आथिं बायलां अब्लाबो मेंनाय मोना बियो मानो खोथाया जाहैबाय नोङो जा फिल्डआव इन्ट्रेस्ट दङ बेयाव खामानिखौ माव अब्लानो जिउआव साक्सेस जागोन आरो नोंनि जिउआव मेंनायखौनो मोना सोरबा सासे मानसिया जुदि टिचार जानो नागिरदों अब्ला बियो टिचार जायालाबासिनो इन्ट्रेस्ट होनानै अबावबा जुदि बेल सामार नांगौबा बिनि जिउआव गोजोननाय मोनगोन जानो बिनि गोसोआ माब्लाबाबो फुल जानाय नङा माने खोथाया जाहैबाय बेयाव इन्ट्रेस्ट गैयामोन बेनिखायनो बिनि जिउआवबो साक्सेसआ फैयासै एबा इन्ट्रेस्ट मोनासै आरो खामानियाव उलंगन जाबाय फरायसा लाइमोनफोरखौ नों मा खावलायनो सानो नोंबो दा फरायगासिनो दं फरायनायजों लोगोसे नों आबादबो मावगासिनो दं माखासे लाइमोनफोरा फरायनायनि फारसेल' साख्रिनि फारसेल' नागिरबाय थायो ओमफ्राय माबे समाव मा होनो जाफुंसारा ओमफ्राय बिनि सायाव बेलेग लामाजों थांनांगौ जायो बेनि सायाव मा बुंगोन बेनो मोनसे प्रब्लेम जों बर' फरायसाफोरा ना जोंनि जे बर' समाजाव माखासे स्टुडेन्टफोर दं जोङो दा जोंनियाव एसे खम जानो हागौ बे ओनसोलाव बिदिनो एसे गोथौ ओनसोलफोर दं दा बेफोरबायदि जायगायाव ओरैबायदि जायो माने क्लास 6, 7 सिमल' फरायो बिनि उनाव स्कुल गारनो जाबाय थायो माने बिसोरो ओमफ्राय बिसोरो बेनो मोनसेबो खामानियाव गोसो होआ साननैसो बिनि उनाव बिदि थांखिया साननैसो उनावहाय सोलायो मास मोनसेनि उनाव सोलायो सोरनाबा सप्तासेयावनो थांखिया सोलायो दा बिदि थांखिखौ सोलायनायावनो मालाबा सानो बियो आं इन्जिनियारखौनो जानोसै मालाबा सानो बियो आं आबादारिखौनो जानोसै मालाबा सानो बियो आं थिकादारखौनो जानोसै दा बेफोरबायदि जुदि थांखिया सोलाय सोल' सप्ताजों लोगोसे दिनजों लोगोसे सोलायलाङोबा गुसुंनिफ्राय गुसुं मालाबा 1 मिनिटावनो सोलायनोबो हागौ थांखिया दा बिदियाव मा जायो बिसोरो
मोनसेबो खामानिखौ मावनो हायै जायो दा बेनिखायनो आं बुंनो सानो माखासे फरायनायजों लोगोसे माखासे साइडफोर खामानिफोरखौ हाजिरायानो जा लेबारानो जा बबेबा रेस्टुरेन्टआवनो जा बेफोरबायदि खामानिखौ मोनसे मोनसे सोलोंलांबाय थाखाय दा आङो फरायनायजों लोगोसे आङो दा आबाद मावनायावहाय एसे उन्दैनिफ्रायनो आं गोसो होबाय थादों दा आङो आबादा आं मोजांनिफ्राय मोजां खालामनो हायो आं माखासे बेमारफोरखौ मिथिबाय आरो आं गोसो होनानै मावदों जितु आं बिनि बेमारा मानो जादों आं बेखौ संगोन आरो बेल' नङा फरायनानै साख्रि मोननायाल' जिउआवसो जाफुंसारनाय नङा बेजों लोगोसे नोङो गुबुन खामानिबो मावना जानो हायो आथिखालाव मा आबादारियाबोथ' क्रर थाखानि मालिक जानो हायो पान्जाबिफोरबायदि गिदिर गिदिर गारि बायदिसिनाफोरबोथ' धोननि बिगोमाबोथ' जानो हायो आबाद मावनानैनो बिदि नङा जे आबाद मावबानो गाहाय थाखोनि गोरिब थाखोनि गुबुना जेखियानो बुङाथों मानो नाथाय नोंनि इन्ट्रेस्टआ जुदि आबाद मावनायाव गोसो दंबा अब्ला नोंनि जिउआव जुदि नोंना फैसा फैदोंबा रग' रग' अब्ला नोंहा बेयाव मा बाजानांगौ सोरबा बुंनायखौ मा बाजानांगौ आरो साख्रियावल' गोसो होनानै आथिखालाव नै बेनो जुदि मोनसे फिल्डआवनो ज' जुदि जोंनि बयनिबो जों भारतनि मानसिफोरनि माबायाव साननायाव माने सरकारि साख्रि होनबाथाय बिराद ज्रोम माने दा बेफोरबायदियाव बयबोथ' बादायलायगोन ना हमनानै ला बेबो बादायगोन बेनि पारसेन्टआ दा बेफोरबायदियाव साख्रि होनो थाखाय जायगायानो गैला सिटानो गैला मा खावलायगोन बैफोर फरायसाफोरखौ बिथांमोना बेफोरबायदियाव जेराव बिदि खान्थिखौ मा बुंगोन बोरमा बेरा खान्थि दे माने बोरमा बेरानि नेम खान्थि नङा बोरमा बेरा आखु बोरमा बेराया सोरबा मासेया जुदि बबेखौबा थ्रोब थांदोंबाथाय बेजोंनो ज' थांनाय नाथाय बिदि खालामालाबासिनो नोङो एसे इउनिकनेसखौ लाबोनांगोन इउनिकनेस सोरबा सासेया आं मोनसे एग्जाम्पल होनो थांदों हमनानै ला मोनसे ओनसोलनि एसे सेन्टारफोराव बबेबा एसे देरफुहांनाय सेन्टारफोराव सोरबा सासे मानसिया जुदि बेवहाय हमनानै ला लहा लहिनि दखान होयो बा सोरबा गेलामाल दखान होयो अब्ला बेबायदियाव जुदि बेना बहुद सेलिं जादोंब्ला मा खालामो जोंनि मानसिफोरना इउनिकनेसखौ लाबालासिनो मा खालामो बिसोर हाब आमखाया दखान होदों गेलामाल दखान होदों बहुद माने बिक्रि जादों माथो बहुद कास्टमार जादों हाब आंबो बेबायदिखौनो होथारगोन हमनानै ला सोरबा सासेया मा होनो मोनसे न' लुबाय आरो ना आसाम टाइप लुबाय दा आसाम टाइप लुयोबा जोंनि माखासे लाइमोनफोरा मा खालामो आंबो कम्पानियाव थांगोन स्कुल गारगोन थाबैनो गारनानै कम्पानियाव थांनानै 2 लाख 3 लाख बा 5 लाखसो खामायनायनि उनाव बेबायदिनो एखे न' लुथारगोन होननानै माने इउनिकनेसखौ नागिरा माने बिसोरो इउनिक गाव खालामनो नागिरा दा आं बेखायनो बुङो साख्रियाल' मोनसे जिउनि जाफुंसारनायनि लामा नङा साख्रिनि अनगायैबो जों गुबुन खामानिबोथ' मावनानै जानो हायो सोरबा सिगारग्रायाबो क्ररपति जानो हायो सोरबा आबादारियाबो क्ररपति जानो हायो जिखुनु नों जेराव इन्ट्रेस्ट दङ बेखौनो बे खामानिखौनो गोसो हो जुदि नोङो फरायनायाव साख्रि मावनानै जामारनो सानदों अब्ला नोङो इउनिकनेस लाबो फरायनायावबो बहुद गोसो हो आरो बयनिख्रुइ टपाव थानो नाजा आं बेखौनो खावलायो जिखुनु खामानिखौनो जेराव इन्ट्रेस्ट होदों बेखौ मावनो जा बेसेबांसो गायदों होनदों आं 1 बिगा गायदों बेवहाय 1 बिगायाव आंना ओरैनो बेसेबां बोसोरसो गायखो नोङो आं 2017 निफ्राय आङो जेब्ला क्लास 7 मोन आं क्लास 7 निफ्राय आङो बहुत गायखानाय जादों ओमफ्राय गिदिर बे जेबो नङा दे बानलुल' नङामोन आङो न'आवबो जोंनाथ' सनितपुर धेकियाजुलियावसो नालाय जोंहा न'आ दा बेयाव थानाय समाव आङो गोबां गायदों बेलेगावसो दंफैयो मारै आं दा आदैमोननियावसो दंफैयो सिमेन्ट सापरि बिबारि गामियाव थायो दादैमोननि न'आव थानानै फरायदों आरो आं बेयावनो थानानै फरायनाय जाखादोंमोन हारसिंनो दिहुननानै फरायो आरो ना औ खरसायाथ' बेनो आरो माब्लाबा समावहाय थोस'वाबाथाय दादै मादैमोननिफ्रायबो लानाय जायो आरो बिसोरो गोबां हेफाजाब होदों फरायनायाव आं दा फरायनायावबो इन्ट्रेस्ट होगासिनो दङ ओमफ्राय आरो बेजों लोगोसे आं साइड खामायनि थाखाय खरसा फरायनायाव खरसा नांगौ जानायखौ आं दिहुननो थाखाय आं बानलुखौ गायदों ओमफ्राय दा बेजोंनो सालायनाय जायो आरोखि बानलु आबाद गायबाय बे बानलु गायनायाव मा हासारनि गोनांथि जायो आरो बे बहुत इम्पर्टेन्ट दे जायफोर आबाद मावदों एबा जायफोर माने आबादाव एसे गोसो होहांदों ओमफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय मोनसे खामानियाव ना थांनायनि सिगां जुदि सोरबा फोरोंगिरि मोनोबा बा टिचार मोनोबा टिउटर मोनोबा एसे मोजांसिन जायो माने खोथाया जाहैबाय सोरबा जुदि जेबो मिथियालाबासिनो जेबो डिटेल गैयालाबासिनो मा होनो आबादखौ मावोब्ला धोखा जाखायो खोथा गैया बे धोखा जायो जोंबो बोसोरनै बोसोरथाम धोखा जादों दा बेखौ जायफोर एक्सपिरियेन्स मोनदों जायफोर गायदों दा बिथांमोननिफ्राय मिथिना लानाया एसे इम्पर्टेन्ट माने दा आं बेखौनो खोन्थानो सानो आंना बेवहाय 1 बिगा गायदों दा बे 1 बिगा गायनायाव आङो फार्स्टआव हालेवग्रोनानै बेयाव गोबोरखिखौ रेडि खालामना लानाय जादों दा जोंथ' जागायसै नालाय बानलुखौ जागायना लाबाय बा जागायनायनि उनाव 4-5 इन्च जानाय समावहाय फुनानै गायस्लायदों दा बै गायस्लायनाय समावहाय DAP इउरिया आरो पटास आरो बेजों लोगोसे गोबोरखि मिक्स खालामदो आरोखि गोबोरखि मिक्स खालामनानै गुदि जेराव गायगोन
बेवहाय मुथा मुथा होलांदों दा आङो बे बिगासेयावहाय बै समावहाय गोबोरखि मिक्स खालामनाय समाव बांद्राय होआखै उनाव मानोना उनाव होनांगौ जायो दा बिगायाव जोङो DAP खौ होनो हायो ओरैजाय 50 केजिखौ पार एकार 50 केजि पार एकार माने 3 बिगाजों 1 एकार नालाय बेनिखायनो जुदि 50 खौ मोनथामजों बोखावनो गोनां जायोबा जों 15 केजि माने बिगायाव 15 केजि खोलैयो आरोखि DAP खौ ओमफ्राय पटासखौ जोङो बिगासेयावहाय सेरब्रैफोर होयो ओमफ्राय इउरियाखौबो बांद्राय नाइट्रजेन बांद्राय होबाथाय बिलाइया गिदिर गिदिर जायो दा बेनिखायनो जों एसे खम होयो बिगासेयाव ओरैनो 5 केजि होयो आरोखि 5 केजि होयो ओमफ्राय बेमाराथ' गोबां नाङो बे बानलुआव बिराद थाब बेमार नाङो फिसानिफ्रायनो जोङो फोथांनो थाखाय बहुत माखासे खामानिफोरखौ जोङो सिरियासलि लानो गोनां जायो आरोखि दा फार्स्ट समावहाय फिसा समावहाय ब्लाइट नाङो ब्लाइटनि थाखाय साफ सिजेन्टा कम्पानिनि दा बेखौ सारनांगौ जायो ब्लाइटखौ होबथानो थाखाय आरो बेनि उनावहाय देरनानै कलार रडआबो बे गुदि गुदियावहाय खामोना गायखांनायनि उनावहाय साननै सानथामनि उनावहाय खामो आरोखि बे गुदिनिफ्राय थ्रोबनो दा बेनि थाखायबो माखासे केमिकेलफोरखौ सारो ओमफ्राय मोनसेया जाबाय निमाट'ड बै सबाइनि राइजोबियाम बै थानाय बायदि गथा सबाइनि रोदायाव गथा थायोना बेबायदि खालामना होयो आरोखि बे खानस्रिया निमाट'ड खानस्रिया बे माइक्रस्कपिक फिसा जिउसा बेखौ नुनो थाङा बे एटेक खालामो बेनो बेमार आरो मोनसे माखासेफोरा जाहैबाय बै गोजौआव थानाय गंगार खर' होनो जोङो माखासेफोरा इथिंजायनि सोनाबनि मानसिफोरा सिमसा खर' होनो खोमा गंगार खर' दा बेयो ट्रिप्सनि थाखाय जायो ओमफ्राय मोनसेया जाबाय माइट्स बे बिमा बेखौ नुदोंबाथाय जोङो गंगार खर'नि थाखाय सारग्रोनो गोनां जाखायो आरोखि मिटिसाइडखौ सारबासो बे माइट्सआ बे खारो ओमफ्राय बै वाइट फ्लाइनि थाखाय बेवहाय मोनसे मुलि दङ सिगार होननाय पेकेट बे वाइट फ्लाइ थायोब्लाबो बेवहाय बिसोरो साकिं खालामो आरोखि बे माबाखौ क्लर'फिलखौ दा बेबायदियावहाय बिलाइया गथा जालाजोबो ओमफ्राय उनावहाय प्रडाक्सन खालामनो नागिरा बेनिखायनो जोङो सिगारखौ सारो सिगार सारबाथाय माखासे एम्फौफोरा बेजों लोगोसे माखासे एम्फौफोराबो थैलांजोबबाय दा बेखौ सारथारनांगौ जायो आरो माखासे बिबार गोलैनायनि प्रब्लेम दा बे प्रब्लेमा मोननै मोनथामनि थाखाय जाहोननि थाखाय जायो दा बिबार गोलैदों होननानै जोंनि मानसिफ्रा मा खालामो बे दखानिनाव थाङो आंना बिबारा गोलैगासिनो आरो दखानियालाय मा फाननोल'सो हानांगौ नै बेखौ लां होननानैसो जासिना हरगोन दा डाइरेक्ट थांनानै आंनि बानलुआ बिबार गोलैदों नाथाय गावबो जाहोनखौ जेबो बिजिरा लाबासिनो बे थांनानै मुलिखौल' लाबो हाजारनि थाङै थुङै जेब्ला बे मुलिखौ सारो अब्ला बिफाङा गाज्रि जालांनानै उनावहाय खोलैनो गोनां जायो आरोखि बागाना माने गारनो गोनां जायो आरोखि दा बेनिखायनो आं बेखौ खोन्थानो सानो जुदि नोंनि बागाननि बानलु बिबारा सिरिबाय थादों फिथाइ थायाखै गोमो जाना सिरिबाय थादों अब्ला नोङो मा खालाम बानलुनि मयस्चार लेभेलखौ चेक खालाम मयस्चार लेभेल माने बै सिदोमा हाया माबायदि गोरानद्राय ना गिसिद्राय बेखौ चेक खालाम जुदि हाया गोरानद्राय अब्लाबो बिबारा सिरिखागोन मानोना बे समाव स्ट्रेस नांगोन बानलुआवहाय स्ट्रेस नाङोबाथाय बे फिथाइ थायालाबासिनो बिदिनो सिरिगारबाय थागोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय जुदि हरखाबै माब्लाबा समावहाय सान्दुं गोसा अखा हायै खेमसे लागोनो सान्दुं गोसा दुंना होयो अब्लाबो स्ट्रेस नांगोन अब्ला स्ट्रेस नाङोब्ला मा जागोन बानलुनि बिबारा सिरिजोबगोन आरो फिथाइयाबो सिरिजोबगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय एम्फौनि थाखायबो सिरियो जुदि एम्फौआ एटेक खालामबाय थादों जोंथ' मेगनजों सोरबा बायदि आरो बागानावनो फैयालाबासिनो साननै सानथाम नायफैयालाबासिनो जाबा थाबाय होननानै दोनो दा बिदि खालामग्राफोरा मेरला दङ दा बिनि थाखायबो एम्फौ एटेकनि थाखाय सिरियो आरोखि बिबारा दा बेखौबो नायनांगौ आरो जुदि बिबारा सिरिबाय थादों हायाबो थिगानो दङ सिदोब एसे थिगानो दङ आरो बोथोराबो थिगैनो दं अब्ला बिबारा सिरिदोंबाथाय नोंथाङा बरन 10% आं बेखौ होयो नोंथांमोनाबो ट्राइ खालामजागोन आरो माखासे मार्केटाव माखासे मुलिफोर दङ जों एसेबां मानि होआ आरोखि होमबाबो लासैनो माने मिथिनो नाजाबाय थायो ओमफ्राय आरो माखासे प्रब्लेमा जाहैबाय जोंना दा बिफाङा गुवार गिदिर आरो बिदिनो फिथाइ प्रडाक्सना बुरजानिफ्राय बुरजा जालांबाय थायो लासैनो आधा केजिनि खाथियाव फंबाया बेसेबां खनबेसे फानदों आं इयावहाय खनब्रैसो खाबाय आंना बानलुआ एसे गदाय जादों दा बे गदाय हिसाबै आङो गेजेर मालाबा 20 मालाबा 30 मालाबा 10 बेफोरबायदिल' खानाय जादों ओमफ्राय एबार खनसेयाव एसे बुरजा प्रडाक्सन जादों दा बेवहाय ओरैनो खायोबाथाय आङो 1 कुइन्टेलसोआ मोनग्रोगोन आरो बिनि उनाव थाङै थुङै आङो बे बिगायाव 4 कुइन्टेलसिमहालासे दावखोहैगोन आरो आङो बेनिख्रुइ बुरजानिफ्राय बुरजा प्रडाक्सन खालामनो एक्सपेरिमेन्ट खालामगासिनो बेनिफ्राय केजियाव बेसेबांसो हरनाय जायो केजियाव दामा केजियाव ना केजियाव बेवहाय पाइकारि रेटआ मालाबा 100 मालाबा 110 बा 20 बेफोरबायदि सोलियो ओमफ्राय जुदि खुस्रा मुस्रा हाथायाव थांनानै फानो अब्ला
दा बेवहाय सिमेन्ट बाजाराव फुवा 50 बा 40 बिदियाव फानगासिनो। गोजोननाय थांबाय फंबाय, मिथिंगाया गोबां बाथ्राखौनो फोरमायनानै होबाय। नंगौ, जों फरायनायनि गेजेरजोंबो जों आबाद मावनानै जायोब्ला जिउआव गावनि थांखियाव जाफुंसार जानो हायो। गोजोन्थों।